हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथां मोसाफ्रोमखौ आंनि बे गोदान भिडिअ बरायबाय आरोना दायो जों दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय फाथाबारि हाग्रा ओनसोलावहाय माने थांनाय माखासे समफोराव जे रानिखाथा फरेस्ट अफिसखौ बुख्रुबलायनाय जाथाय आरोना नैबे जायगानिफ्रायनो नैबेयावनो गोबां बे दखलखारिफोरा बेयावनो हाग्राफोरखौ सिफायफैदोंमोन आरोना लोगोफोर दा बेयावहायनो दिनै डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे बाखनायथाव हाबा आरोना दिनै बे गासै गथै बे हाग्रा ओनसोलखौहाय माने दिनैहाय दंफां गायनो जासिगोन ना लोगोफोर दा बिनिनो खामानिया सोलिगासिनो दं आरोना दा फिनिशिंनि खामानिया सोलिगासिनो दं ओरै बेराफारसे ओरै खोलाहा थानाय ओरै खोलाथिंजाय थानाय नैबेजोंबो बनसुनिफ्राय बेखौ दंफां गायगासिनो दं आरोना लोगोफोर दा बे गासै हाग्रा ओनसोलखौ माने फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ दंफां गायगासिनो दं आरोना बिनिनो फिनिशिं होनाय खामानिया दा सोलिगासिनो दं आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नायलां नोंथांमोना माबायदि खामानिफ्रा सोलिना दं बेखौ एसे